जों मैगं लागासिनो बांगाल बुरि बायदि नुनानै खालामा जायो हो दा जाम्बि साफासो नुदों नै नोगोद साफा नुदों जोंनिया बे सबायखौ ख्रेम जागौमोन आरो गोथाङैनो गोथाङै ख्रेम सबायमा जायोमोन जोंनाया ए गोथाङै ना बे खाबाथाय बे 6ता 7तासो जाग्रोखागोन आरो ओंख्रि संनो नागिरबा जोंनि मादैया माने ओरैबायदि खस्थ' खालामगासिनो गोलोमनायाव जोंनो हरनोनो मैगंखौ रेडि खालामगासिनो आरो मैगं मैलाखौबो बाबुजों मादैजों बिराद खस्थ' खाबाय ओंखायनो खेब्बाय हा जोंनो हरदो एसे राननानै बांद्राय गोबावथ' दोनजाखाया बेना खेबसे जागासे अ हास' खेबसेनो हास'खादो ओरैहाय दङ आदै स्कुल मास्टारमोन रिटायार जाबाय दा हास'बानो जासैमोन जाम्बिया आङो बे मादैजोंनो उन्दैनिफ्रायनो थाबोनाय बेजोंनो लेखा रोंबोनाय ओमफ्राय देरजासिमावहाय आङो बेजोंनो थाबोदों आरोना गियानखौबो बे मादैयानो माने फोरोंदों ओमफ्राय आङो माने आबैमोननावनो थाखायोमोन नालाय देरजासिमाव बेनिफ्राय जेब्ला मादैया थिपकियाव हाबा जाफैयो बिनिफ्रायसो न'आव थांदों आरो ओमफ्राय दा माने मादैया थिपकायावनो हाइ स्कुलावहाय मिस्ट्रेस मावो आरो मादैया दा आरो लोगोफोर जेब्ला मादैया माने न'आव आलासि जाफैयो होमबा आं गिनानै थाङामोन मानो गियो होमबा माने खर'आव थख्लायजानो गियोमोन आरो माने उन्दैयाव थख्लायोमोन आंखौ लेखा रोङाबाथाय ओमफ्राय माबाफोर सोंनायाव कुइसन सोंनायाव रोङाबाथाय माने थख्लायबाय आरो बेनिखायनो आङो खर'आव थख्लायजानो गिनानै थाङामोन आरो Oh my god. नायालाय नाया दारुना जोंना दोनहैबाय गारियाव दोनहैबाय आं नाखौ ओमफ्राय नैबे ओहो बे बिगिन्सखौसो होनदों न'दां मोनसेखौ बावबायमोनथ' गुलुमोननिखौ ज'आ दा गारियावसो दोनहैखागोन नालाय औ न'आव थां दोनहैदो थां बाबु गारिया खुलाखा दिखिया दै गुसु लोंसै योमोन ओमफ्राय जाया माया थैलांजोबफिनो माया हासार सोयो नालाय गोबोरखि 8था मोसौ 8था दं खालि गाय होमबा हालौग्रा जों हालौग्रा गैयैखाय गाइखेरा माबाया गाइखेर मोनजायोना जोंना मादैया माने मिस्ट्रेस मावबाबो ओरैबायदि मावनायावबो आखा फाखा माने न'फ्राव मैगं थाइगं गावस्रा न'आवनो गायो ओमफ्राय आरो माइबो गायो बिस्रा माने बिदि आरोना माने साख्रि मावनायजों लोगोसे माने न'आवबो आबाद मावनानै जायो आरो बिस्रा मा खालामलांसै खाजि जानांगौमोन दहायनो नै टाइमानो गैया एथ' लेट फैनानै जोङो ना नालाय हाजोआनो थाब फैनाय मोनबा खाजि जागौमोन हरगासिनो बेनो जोंना हाया ओंखाय रावनाव थांनाङा बे खाथियावनो ना बिथाया ओमफ्राय बिफांखौनो दाननांगौसो बिसोहाय थालिरखौ बिफां दानाबा बे बस्थायाव दोनैमानो मोनसिगोन दा बिदिसो जानो आरो लेसुवा दासो गोरलै बिदिसो जानो बेखौ गोमोन जाग्राखासो दा माबा नैबे बाबुआ मादैनि फिसाला देरसिन माने ओरैबादि मावनायावबो माने थिनबानो मावखायो आरोना बाबुआ ओमफ्राय जोंनो थालेर माबा माबि दाननानै बिराद खस्थ' खालामनानै हरदों आरो फंबाया ओमफ्राय दा बर्थमान माने प्राइभेट स्कुलावनो टिचार मावथ'नानै दं फुदुंगोन दे खुमब्रा बोराय जानो फैगोन हांसोजों औ हांसोजों ना आंनोथ' रोंखाथारा नालाय जानोबो नैबेनो सिगांनि भिडिअ'आव ना गिदिर देखायनाया माने बे फुख्रियावनो फिनायमोन आरोना लोगोफोर नै फाथैयाबो खाबानो मोनजायो लुबा गोथाव ना गाज्रि नङा ना गोरलैबाबो ओमफ्राय गिदिर जाया हाथायनि बायना गायनायमोन अरजाया न'फ्राव जासाबनायालाय आरो मा मस्ला फानखौबो गाय मबाइला मोजां जोंना दं माथो नुदों नों औ जोंहा आरो
बै थालिरखौ लांसिनो खोन्थादो जाफाजोबसै आरो बाबु बे लान्जायखौ एसे दानस' जागोन नामा एसेसो दानबावदो नैखौ दोनथारौ नों थिखोलांनोसो दाना बैयाव दानाय जायो नैबे थाब मोनसिगोन बै एसे माबा एभेलेबेल जाबायना नोंसिना ना जोंनाव बेसेबां दाम बे हाथासेयावनो जोंना बायना लाबोगासिनो बे जाबसेयावनो बेखौ लायो बायना लाबोखाबाय अखा हाया ओंखायनो गिनानै माखौ आं नायग्रासो जागोन मानो गारि खरसा लाबोनांगौसैलाय नोंसोर सानैजों ट्रेनजों फैबानो जाबाय आठथा मोनफैयो टाइम गैया माला होसोहैनो ट्रेन माला माबाहैनो न'आव ट्रेनखौबो गाखोफेरलाना गिलायलांबाय फैनायावथ' जेबो नङाब्रा होमबाबो जों खस्थ'खौथ' गिया ओमफ्राय खस्थ'खौ बाबाय टाइमालाय खस्थ' बारा नों गारि खाबाय गारिसियानो गाव गावबागाव गंसे खारो 10:30 गंसे खारो क'क्राझार थांनाया आरो ओरै फैनाया 3:00 गंसे 4:00 गंसे 8:00 गंसे खिन्थु गाखोदावबा ट्रेनखौनो मोजां मोनो डिस्टार्ब गैया जेरै थायो गिदिं ओंखारो ओमफ्राय आगोल गुवाहाटियावसो थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ जोंथ' दाबो जेबो मोना मोननायालाय एकदम नेपालि बेथ' सोथोखाया नों बायदि दासो थायो जोंखौ आदैया हरनि 10ता 11तासिम सिलिगुरियाव बेरायो जों बर'फोरखौ ओजोंहाय माबा नेपालि होनजोबो ना सिलिगुरियाव बे मेगननि डक्टरनाव थांबा मारै सिलिलां बाथौआव थांसै आं गानाखै लांखादों होनबालाय दैया बेफोरखौ बन्द' खालामदो बहाय लोमबि नांगौ माबा रानदोंनो बाबु रानदो ना बे जादौरि ना हांसो मासे हरदो मेसें हांसोखौ जानायानो जाखाया हांसोखौ माबा थुखरदो दा गारियानो नै जोंना मैगंजों मैगं जाजोब्बाय हा मेसें ए हांसोखौ मागाव लाफा मुला कफि ओमफ्राय मा होनो गंगार लाफा ना गिदिर जायो बेसे गंगार लाफाया माखौ होनो ए ना गोखैया ना गिदिरजों दाख्लै जादों जोंहा नाजों जि गोथाव संदां मा दालां बेलाय बेनो गसाइखौ लामाया ए दोनदो गारियाव आइ जोगोनाराबो खाथेजोब्बाय खाथेनायालाय फागिया जोंना माबा आरोखि बिजौखौनो हा बेन्दों होनलायबाय जानला रायलायखायो हाय बिबो औ गारिया आंहा नांजोबगोन सयथोबो खाम्फा 8था बिदां लांदों मटर देलायनाय बेबो बुरजा मा खालामहैखो आं बारा एफा माबा ए नैबेखौ ना नङाबा नोंस्रा माजों फैदो अबे ए बेखौनो बे गयाबो समायानो थोआ बे बर'फोरावबो माइ गायनांगौना दैज्लां फैलायबाय रावनिबो आलि गानाङैखायनो माइ गायो हायानो जोंना फाथै बिलिया बेबो जायो दे होमबा आदै दे नोंसोर मालाबा थांदोलाय औ समाय मोनबा जोंना लाबोदो मादै माबाया फैदो फैदो आरो थालिर दंबावोसो दे खेवहर दे लादो दे लादो नोंहासो बबे बोरमा क'क्राझाराव थांबाय थाखायोना बाबुआथ' दे
खुमब्रा बोराय माबाजों ना मा होनोमोनलाय हांसोजों जेराव एसे माबाबायना बेयावसो गोबाव जादोंबा गोबाव जागोन ना थादो बा थोन मोनखाबाय